नोंथांमोनाथ' नुनानै मिथिखाबायना खोथिया फोनाया माबायदि खस्थ' जायो नायदो नै फोखांबाय नै मोसौआ गाग्लिजोब्बाय फाग्ला मोजां मोनो दा बिदिखौ नायनाय फोजोबनायसोमोन नै नायनाय सेस लाम नायजाखाया हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ बरायनाय जासिहरबाय नोंथांमोना अननानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ अननानै नायलांदो जोबजासिम दायो आङो दुब्लियाव थांनो नागिरदों नै खोथिया थिलि बानायहैनो नागिरदों बेखौनो आङो माबोरै बानायनाय जायो आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आं माबायदि बानायो खोथिया थिलिखौ नैबे लामाया जोंनि गामिनि लामा नै रायजोफोर नायदो नोंथांमोना खोनाया जाया लामाया नै बिराद मोजां फुख्रि बायदि जाबाय राव बानायला लामाखौनो बोरै जाबावनांगौ बिदिजोंलाय बिराद खस्थ' नैबे हाया बेखौनो मोजाङै एवनानै लाग्रोबाय आरो एवना लाखांनायनि उनाव दा समाननो मै होनोसै मै बोनोसै बेयो नैबे सिगाङाव फोखांबायमोन आं बारा मोजां जायाखै बिदि ओरैनो बेखाराव फैनाय बायदिसो मोसौ गाग्लिजोब्बाय नै गेसेंनो बोबाय नै मैखौ बे खुथु खाथानो समान जाबोखायो बोबाथाय खिथाव नायदो नोंसोर बै खुथु खाथायाव समान जाजोबगोन दा बेखौ एवखांबाय एवनानै मोजां एवनानै दा मै बोनाय जाबाय आरो मै बोनानै बेखौ साननैसो दोननानै फोनाय जागोन साननैसो राहोनानै नैबेलाय नै लोगोफोर बियो मैया फोनायमोन आं बैथ' आं मै बोनाय बायदिनो बेखौ बानायदों बिदि मोजां एवग्रोनानै लाबाय बिनि उनाव मै बोबाय बिनिफ्राय साननैसो दोननानै फोबाय बेखौ नैलाय मैया फोदोंमोन रज'बायानो बेनिफ्राय नैबे दै दं बे दै एसेनो बेखौ दा जावफ्लंनानै होनांगौ बै दैफोरखौ नङाबा सेवगोन बियो अखा नायै नङाबा साननैसो दोननानै जावफ्लंजायो साननैसोआ बांद्राय सानसे हरसे दोननानै जावफ्लंनांगौ दैखौ फोनायनि भिडिअखौ नायलांदो बेखौ फोनायनिया बेनि उनावनो होगोन आं गेजेराव लखबना गालांसै नामा सारा गारानै मासो जाखादों बायदोंब्रा उफाय गैया हालुवा मानसि बेफोरखौ मावनानै जायाबालाय माथो खालाम हालुवाफोरखौ मुगैयोलै माखासे मानसिफ्रा ना बे हालुवाफोरनि मावनायखौनो जानांगौसै बे माइरं ओंख्रिफ्रा मैगं थाइगंफ्रा सोर मावनायलै हालुवा मावनाय नङाबा माखौ जादों बिसोरो गोजान खुदरा मोजांनो स्रा जोब्बाय लास्टनि लास्ट फोदों आरो आं नै फंबाया फोनो एसे बिबाय थानायखाय फोबाय अननानै हरसिना दे नंगौ फो दे मोजाङै गोजानाव होखांबाय नै दाना जों जावा जाया फोरला जोब्बायलै ना रज'नाया रज'या उननि खोथा जिखुनु गायनोबाय आंथ' सानदोंमोन अखाया हायाबा हामसिगौसो गनायनि माइ गायनो गनाय खस्थ' लानो गनायनि बायनानै जाग्राफ्रासो बिराद मोजांब्रा बाल आजादिनो बायदो संनो जादोल' औ जोंना मा मनावनो 4,000 ओंखायनो होनदों आं गरसेयाव थाइसे दाल जानांगौ माइ फिथाइ थाइसेयाव 1 थाखा दाल होनबासो माहाजोन जासिगोन जों नाव जानाय नंला जों थाबाय जासिगोन जिराय जाग्राफ्रा होमबाना लस मोनलायसिगोन बायना जाबा बिसोरनो जिराय जाग्रानि दा जेबो मावनाङा नै दैज्लां मेसें ना दैज्लां मेसेङाव गोजां खस्थ' खालामबाव माइयानो खस्थ'सिन ना आरो ओंख्रिनि खामायबाव नङा आरो ओंख्रिनि
बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै नामा नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो प्लिज बाय बाय